no manjui ke bengmung no nore thi nang ni Bagui appreciate laina हामबाय जतनो जों तिनि साब्रम मेलात मातो फाइ सफायजाक सिनि प्रोग्रामनि बागै खानाबनि प्रोग्राम 26 तारिख मास गैदारिं रैली चिनि लोकेशन रैलीनि लोकेशन पहिलाव आं रैलीनि लोकेशन सानाय एसडीएम ऑफिस तिला सि जागा अनुसं गैदारिं अंनाय सिरनि जों मेलात मातजुरा रैली खालाय थायनाय एंड गारिनि लोकेशन हुआ मित्रु सेतु ब्रिज रुतो वो जगह उनो गाड़ी स्टॉप खालाय जंगनाय दंदमा उनो बरक मा खारनाय एसडीएम ऑफिस तिला दंदमा सिरनो बरक खारगै सिने ब्लान्टियार जक वो जगह तंगनाय सिने यूथ चौक सिरनो तंगनाय सिरनि सिमिनो जों रैली खालाय मेलात मातो डायरेक्ट हापायनाय एंड जतो तुको सिनि जे सावर आन्दानि जे यूथ तंगनाय बरंनो जतो volunteers and बरंनो जतोनो मा तुइतुलनाय खानामनि प्रोग्राम जिनि जेंजांनाय डेटानिसिमि रैली स्टार अंनाय तो डेटानिस्कां ओ जागाव फाइ सफायना बागै आं जिनि Tipra Motha YTF TWF नि तरफ थिके आनि खाबाय खुबै जतोनो कइजावो जिनि ओ जागाव जतो लिडार सबो जे सामंगो तंनाय रक फाइ सफायजा एंड जे सफाय जागिया नबा आं खाना फुरुङो YTF दङ मर्निंग आर्ली मर्निंग फायै लगे रुफायानि बागै आं कइजावो जों अरनो तंनाय किनि अरनो थुनाय जों सामं क्लियर खायनाय एंड विशेष करे जे यूथ रगनो स्पेशली जों फाय सफायना बागै जों कइजावो एंड पुलिस रगबो फायै तिनि जतो वेरीफाइड खालायजा वेरीफाइड खालाय माने बिसिंके कोनो प्रॉब्लेम करे ताबो YTF रगसे तारातुरि सफायै जाति खानामनि प्रोग्राम मोजांना बागै जतनो आं फायना बागै हायनो हाय कइजागो आनि खाबाय खुबाय आसंना सावै आं आनि खंनरनो फाय खुलुमहा जाथों।